ओइ ओइ मानसिया थांनो हाला सान्दुङाव नै ओंखाम जानाया ओमफ्रायहाय बिदिसो सान्दुङाव थांदोंमोन नै सान्दुङा आयौ फुंनिफ्रायनो बेसेबां खरा नों थांनो हायो बेयाव हाया नै गियोनो जानाय लोंनायनि नै जाजेन खालायबाय बेयाव जाहैबाय सबाय रुदों सबाय रुगासिनो दङ दा बेखौ माजों जायो नायनोसै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनै जाजा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय नायलांबाय थादो आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर नायनोसै नै फुंनिफ्रायनो एसे अखा हादोंमोन ओमफ्राय दा फुङावसो हादों आरोना हराव बिराद गरममोन गरमानो अयथासार जाखादों दाख्लैफोरनिफ्रायनो मैयाबो दाख्लैबो एकदम गरमानो गरम ओमफ्रायहाय दहाय फुङावसो एसे हाबाय एकदमबारे कारेन्ट गैया नै कारेन्टआबो थांलाय फैलाय जालागासिनो एसेल' थायो दसेनो थांफिनो फुरा इनभार्टारा जोबजोबखादों जोंना ओमफ्राय दा होमबा नायलांबाय थादो दिनै मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसै थेवदो होमबा ब्लगखौ जागायनोसै दा बेदर नै बासिगासिनो आङो सुगासिनो थारमाने बे बेदरजोंनो माबाजों सबायजों जानो गोसो जादोंमोन आरोना बाबायाहाय आं सानदोंमोनखि दिनैहाय आङो ब्रयलार जानोसै नामा होननानै सानदोंमोन ब्रयलार जायैया जा गोबाव जाबाय ओंखायनो ब्रयलार एवजानानै जानोसै नामा होननानै सानदोंमोन खिन्थु बाबाया नै बेखौ जानो लुगैदोंनो सबायजों दाउजों बेखायनो बेखौ संनोसै आरो ओमफ्रायहाय आङो नै जोंनाथ' बिदि बिगुर गोनां जायोना बे बिगुर गोनांखौ जायोब्लाबो बिराद मोजाङै मोनफा मोनफा दरफा बासिनानै नायो आरोना नै बेखौ बासिखांजोब्बाय आङो मोजांनो ओमफ्रायहाय नैबाव माखासे नै मा दङ नै बेयावथ' गैया नै बेयाव माखासे मा दङ बेयावथ' गैया नै आं माखासे बैनिफ्रायबो बासिनानै माबाखांबाय दोनखांबाय ओमफ्राय सिख्लायफोर थायोना सिख्लायफोर नै बेफोरबायदि बिदिखौहाय बोखानानै गारो आरो बिदिखौहाय साफानो नै बिदि बोख्लाबनो सुफिनसै आरामनो नै बेयावबो नै बेयावबो नै बेलाय बे बिदिखौ बोखार गारसै नै बेयावबो नै बिगुराव नै बिदि थफा दंना मानसिफ्रा बिगुर जानो मुगैग्राफ्रा मुगैगोनसो बेखौ नायबा बिगुर जाखाया खायसे बिगुरखौ मोजां मोना खिन्थु जोंना बिगुरखौबो जानो मोजां मोनो नालाय सावनायखौसो ओंखायनो बेखौबाबो मोजां साफा खालामनांगौ आरो नै आं बेखौ साफा खालामनानै सुनानै लाग्रोसै बेयावहाय मोजां बेदरखौ दोनबाय आङो थारमाने नैबे आथिं उथिंखौ आं ओंख्रियाव बिराद जानो बायो बेखायनो आङो रिजेक्ट मालफोरखौ एसे लाबाय नै बेदर मोजां एसे दरनैसो लाबाय गांखं बुंखं बिदिखौ लानानै नै बेखौ एवजानोसै आङो नै बेयावहाय ओमफ्रायहाय सबायजोंनियाव बियो होमबालाय नैबेखौनो होबावबायसो बानलुखौ बेवहाय एसे होदों होमबालाय आं होजोबनो हायामोन बेयाव आं होजोबनो हायामोन बेयो जाहैबाय सबायनि एवनानै लाग्रोसै बेखौहाय आंबो नै बेखौ एसेनो आलु दरनैसो होनानै गथा जानोसै सबाया नै रेडि जानानै दं दाबो होथ'वाखै बेखौ सागासिनो बेयावहाय आङो दाउ माबाफोरखौहाय एसे आथिं गांखंफोरखौहाय एसे एवजाबायनो एवनानै जानोसै होननानै बेयावहाय दा मोननो दै होनानै दङ फारसेजों रानबाय बेबो नै दैयाहाय सबाय होनायनि सम जाबाय आंना दाउ एवनायाबो जाबाय फारसेजों खाथियावनो नै सबायजों दाउआबो एकदम जाखाबाय मोननैबो मोनबाय दा आं बेनि बिदैखौ जागोन सबाय बिदैखौल' आंना बेदरा बै थाखाबाय नालाय सान्दुङा जोंब्लावजोबनाय नै
खादा लादो आङो ओंख्रिफ्रा मोनबाय नालाय दा एसे एवलु एवला जाबावनोसै आरोबाव नागिरहैनोसै फैलायखो नों मा लांफैदों नायसाय मालायनिफोरा थुनायखौ थुलाबायो न' लानोसै लादो औ लायनोसै जोंना गुलुआ मैगं खानोसै नामा औ मैगं खानोसै औ मा मैगं खानो नागिरदों खांख्रिखला होनदो जिंखा खांख्रिखला होन खांखिय' आयै नै फुङाव अखा हानानै माबायदि जाजोबखो मैथाया लामा गैला बेजों लामा गैला औ फैद' ओरै फै दिंदां दिंसिथार नै एकदमबारे दिंदां दिंसि ओरैबायदि जानानै दङ जाख'लायनो हायैसो थेवबो सामफ्रामबो जायो मोनायावहाय जायो बाबाया होननाया सफारिया बेनो गोजाया नैबे बे गोजा ओमफ्राय दाबोनो मोनजाया बुगानायानो गैया दाबो नै सिङावबो दङ ओरैजों नुहुरदों फिथाइ खानायखौ मोनलायलाङाहाय केमेरामेनखौ आयौ सिङाव नै रिदि रिदि र'हाययै हनै रिदि रिदां गावफ्रुजोब्बाय हनै खांख्रिखलाया ओरैबायदि जाबाथाय जाबाय मोनफ्रुजोब्बाय जाख'लायनो हायै नै बेखौनो एवजानोसै हनै सासे खिनो ओंखारदों बेयावनो खिथोंसै खिनो बोलो होखाबाय नों थांदो आं नेनोसै गोलोमफ्रुजोब्बाय आइदै जिरायथ'बायसो आङो एसेनो नै फिसालायाबो खाथियाव खिनो बोलो होगासिनो खिनायनि बुंबाय थायो होननानै बुंहरो जोंना बिनानावाहाय हाले आंहा जा बोरैबा मोनलायो होनना बुङो सब समाय नोंनि ब्लगावबाथाय माबा खिनायल' बेनि खिनायल' खोनाबाय थायो होननानै मालाबा खिनायनि मुलि दौनायनो मालाबा हनै खिखांबायनो मालाबा हनै खिदोंनो खालि बिदिल' होननानैहाय ओमफ्राय नै आंहाबो आयु जि बोलो होबाय बिसोरा दे खिगोर जेबो नंखाय ने जोंहा जेबो मोना बिमाफ्रा दाखालाम नोङो नै सारहाय गरमानो फुंनिफ्रायनो फुङाव दसे अखा हाबाय गैया ओमफ्राय अखायानो गैया जा आराम हागोन सानलायदोंमोन आं हरावबो गैया उन्दुनायावनो मैयाबो दाख्लैनिफ्रायबो एकदम गरमनि थाखायनो गैया आरोना जाया उन्दुनाया आयु बे गरमजोंबो माजों बे एकदमबारे ओरैबायदि रागाजों ओंखारफ्लाङो मालाबा जों सासेखौबो हख्रावफ्लांबाय थानोसै ओरै गरमाबो अयथासार बेखौनो सानो आं मालाबा बिमा जानानैसो रागा खरा जाखो ना गरमनि थाखाय जाखोथाय बुजिना मोनासै आङो दा बेबायदिनो माने सोलायो नामाथाय ना बिमा जाबाथाय रागाया बांसिन जाखायोदां बेबायदि होननानै सानबाय आङो आरो उनाव जालांबावगोन ने रासिन बुरिबा आरो बुरिसिनबावबा नायदे गरमहाय अयथासारनो बेखौ लानानै थांसै आङो ओमफ्राय आरो दा नै जानाय लोंनाय जाहैनांसिगोन टाइमाबो जाबाय नांगौआ जाजोब्बाय नै ओंखामा एसे एवनायबो दंमोन बेखौ एवदला एवदलि बे खांख्रिखला एवनायावनो एवजाजोब्बाय ओमफ्राय नै बानलु थाइसे लाबाय नै आंना गोथाव जाखाबाय बे ओंख्रि एवनाया माबाया एकदम गांखं आथिं उथिं दं आरोना बेवहाय ओमफ्राय नै आङो सबाइखौ बिदैखौल' लाबाय खांख्रिखला दा बेखौहाय लाजोबग्रोखानोसै आं जानोसै एकदम थान्दा दै लाखाबाय आङो जानोसै पुरा गोथाव नायलांदो दे ओमफ्राय लोगोफोर नै आङो जानायखौ बारा गोबाव दिन्थिबाय थाला होननानै सानदों मानो होननानै बुङोब्ला सोरबा बुंहरदों आरोना जानायखौ होबाय थानाङा होननानैहाय ओमफ्राय मा रायखस बादि जायो होननानै बुंदों आरोना ओमफ्राय जेबो नङा बुंनाया नङा होमबा गावबागाव नोजोरसो बेयो आं जेबो सानाखै जेनेबा आङो थारमाने एडिट खालामनायावहाय आङो एसे स्पिडाव होना होयो नालाय बे जानाय समावहाय माने लासैबा आंबो बायो आरोना गोलावद्राय जायो नालाय बेखायनो आं एसे स्पिडसिनाव होना होयो दा ओंखायनो नुयो खोमा बेबायदि रायखस बादि जानाय थ'
जेबो नङा बेबायदि माबानायाबो ओमफ्राय आङो जायखिजाया एखमबा बिदिनो जानायफोरखौ होबाय थानाय जायो नालाय दिनै होला होननानै सानदों आरोना आङो ओमफ्राय नोंगौ जानोबो हाखायोबो आङो बिरादनो रायखस बायदि ना मा होननांगौ जायखिजाया जानो हानाया हाखायो आरोना आङो गासिबो जानो हाजोबो एकदम आंनो ओंखामल' नांगौ जेबो ओंख्रि गैयाबा आंनो ओंखाम मोनबानो जायो दै मोनबानो जायो ओमफ्राय संख्रि एसे मोनबानो जाबाय आरोना ओमफ्रायहाय बेखौनो जेबो गैयाबाथ' आं बेजोंनो ओरैबायदि जागोन माने गामलासे गाहाम जानो हागोन आरोना ओमफ्राय कन्ट्रल खालामनायावसो थायो आङो मालाबा कन्ट्रल खालामो एखमबा बांद्राय मोनबाथाय गावनि देहाखौ बांद्राय मोनबाथाय आङो आवगोलनिफ्रायनो माने मोदोमखौनो बांद्राय लानो सुखुवा आरोना हाया ओमफ्राय दाबो ओरैबायदि बारा मोनगासिनो आङो ओरैबायदि जायै थारमाने फुंख्रुबनाय मोनगासिनो आरोना फुंख्रुबखादोंबो ओमफ्रायहाय आं सानदों कि दाख्लैथ' आङो 1 जुलाइनिफ्राय 15 जुलाइसिम जेबो ओंखाम जायाबालानो थादोंमोन गोदैबो जायाखै जेबो जायाखै गोदैखौथ' आं बारा जानो सुखाया ओरैनोबाबो जेबो जायाखै बेबायदि बुंनायनि होमबाबो आङो 1 ग्रामबो खमायाखै बेखायनो आं सानबायखि आङो जेबो बेफोरबायदिखौ जेबो सिन्था खालामथ'ला आंनो दा साख्रिल' नांसिगौ साख्रि मोननायनि उनावसो आङो माने मोदोमखौ खमायसिगोन होननानै सानबाय आरोना दा बेखायनो आङो जेबो सानथ'ला बेफोरखौ जाबाय थालांसै ओमफ्राय मालाबा दिन्थिनो गोसो जाबा दिन्थिगोनबो आरोना जेबो नङा मानसिफ्रा बुंनायालाय बुंखायो ना मा होनना बुंनांगौ ना जेबो साना आरोना आंबो ओमफ्राय दिनैनि जानायखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय बेखिनियावनो एन्ड खालामसै आङो बाय बाय थेंक इउ फर वाचिं